गाबोननि जानो गोनां प्रग्राम 50,000निबो बांसिन पाब्लिकफ्रा बाहाय जमा जागोन मिट खालामफैगोन स' दा नोंथांमोनाहाय सोर सोर फैनो गोसो फैगोन आंहाथ' सिगां एडभान्स फैखाबाय वाव ग्रीन फिल्ड बाहाय दा आं दंफैयो ग्रीन फिल्ड गाबोननि जानो गोनां प्रग्रामावहाय दा ओरैहाय स्टेज बानायगासिनो दङ बाहाय ओरैहाय गार्डेन बाहाय भिआइपि हाउस बियो बे भिआइपि हाउस मिन्स भिआइपि रुम दा सिङाव हाबलांसै आं र' बेलाय आंसो सिगां गाखोजेनग्रोबायलै या दा बावहाय आसामनि चिफ मिनिस्टार आरो जोंनि बिटिसिनि चिफ बिथांमोनाहाय फैनानै 50,000निबो बांसिन पाब्लिकफोरनोहाय मोनसे अनसुंथाइ होगोन बा माबा मोनसे खौरां फोसावगोन बिथांमोना नै बाव जिरायनानै पाब्लिकफोरनो मोजां खौरां फोसावनानै होगोनखौ आसा खालामबाय दा रोजा रोजा लोब लोब पाब्लिकफ्रा बावहाय जमा जाफैगोन आरो बिथांमोननि बुंनायखौहाय खोनासंगोन वाव जयखम नै बाहाय बिसिनिनो जानायनिनो भिआइपिखौ बावहायनो जाहोगोन दा बियो गाबोननि गेजेरावनो गासिबो कमप्लिट जागोन